धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्सापुरि सरमनबारिनो आसलते माबायदि जाथाय जादों जोंहा 16 खुन्थिया बोलि फुजा होयो ओमफ्राय रायजोफोराहाय 16 खुन्थिया 18 खुन्थियानि होनो होदो आरो बिबार ओमफ्राय दा जोंहा मोनहथारै मानिनो हाया आरो जों बोलिखौनो लागोन 16 खुन्थियानिखौनो ओमफ्राय रायजोफोरा जबरदस्तियै 18 खुन्थियानि बिबार होनो होदो आरो बेसेबांसो गामियाव नोंथांनि गामियाव नोंथांमोननिजों मिलायनानै धर्मआ बिबारबो दं बोलिबो दं बिसनाबो 18 खुन्थियानियाबो बिबारबो बोलिबो होयो आरो ओमफ्राय जोंनिया 16 खुन्थियानि बोलिल' आरो ओमफ्राय जोंखौ दा बोलिल'खौ होनो होआ गावसोरनि बायदि होनो होदो आरो दा मा आसा खालामदों दा आं रायजोफोरनिफ्राय एसे मदद लुगैदो आरो जेनेबा बोलि आफादनिफ्राय एसे मदद लुगैदो नोंसोरना बोलि बाथौआवनो दङ बोलि बाथौआवनो दङ फुजा आरि होनो नागिरब्ला फुजाबो होनो होआ बिदिनो फुजा होनो नागिरबा बोलि बाथौखौ दायना अजा जेनेबा दायना अजा सोलोंनाय मानाय इदि होनो ओमफ्राय आरो इसोरो बिदिनो मिटिंफोर जायो हरावसो मिटिं जायो ओमफ्राय दाख्लैबो मिटिं जादोंमोन ओमफ्राय मिटिंआवबो 16 खुन्थियाखौ होनो होआखै 18 खुन्थियाखौल' होनो होदों बेनि बेलायाव आयेननि माबाफोर राहाफोर लादोंमोन नामा रायज्लायदोंमोन आयेननि राहा लादोंमोन थानायाव थांदोंमोन थानानि मानसिफोरा माबानि बेलटि अफिसाव खबर होदों खबर होनानै मिटिं जालायनाय जादोंमोन ओमफ्राय इसोरबो रायजोजों ज' इदिनो मिटिं जालायनानै होमबाबो इसोरबो 18 खुन्थियाखौनो लानो होदों आरो 18 खुन्थियाखौबो दा बोलि होनो होदों बोसोरथाम ओमफ्राय इनि उनाव बिबार होनांगौ आरो ओमफ्राय जों इदिखौ मानिनो हाया आरो ओरैनो जोंना बिथांमोना नोंथांमोनखौ भुल नारसिनो नामा नारसिनो दाख्लैबो इदिनो हानि माबायाव जोंनाव फैनानै मोनायावल' फैयो न' बुसिनानै होखारहरनायनि इदि बुंदों आरो दायना अजा होखारहरनांगौ मानांगौ न'निफ्राय बे गामिनिफ्राय इदि होननानै माबा होनफैदो आरो मोनायाव बयकट खालामनानै दोनदों नामा औ बयकट खालामदों हाबनो मोना रावबो लामायाव साइनबर्ड होना दोनदों जायनो हाबैनो 5000 फाइन होनांगौ जाहैदों रायजोफोरनो हेल' रायजोफोर खुलुमबाय गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै थ' रायजोफोर नोंथांमोना बे ससे इन्ट्र' भिडिअखौ नुनानै हयथ' बुजिखाबाय जानो हागौ आं दिनै नोंथांमोनजों मा कन्टेन्टखौ लानानै सावरायनो नागिरदों नङा होमबा दा बेनो जाहैबाय जोंहा जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनैहाय मा होनो बाथौ धोरोमखौ लानानैनो दिनै बाथौ धोरोमा अनेकथा रोखोमनि मुं होनानै जोंनि बर' रायजो राजाफोरा सिबिनानै दङ बा फुजिनानै दङ बा खुलुमनानै दङ नङा होमबा दा जेरैहाय जोंहा बिबार बाथौ दङ ब्रह्म बाथौ दङ बुलि बाथौ दङ आरो लोगोसे मा होनो जोङो रुफामुनि बाथौ दङ अनेकथा माने पार्ट जालांनो हमबाय आरोखि बाथौ धोरोमा दा जेन' हक जायखि मुंखौनो दोना मानो बाथौआथ' बाथौआनो नङा होमबा दा बेहाय दिनै जों नुनो मोनदों जे मोनसे गामियावहाय दिनै माने बिबार बाथौ आरो बुलि बाथौनि गेजेरावहाय मोनसे डिफारेन्स लाबोलायनाय बा मोनसे फारागथि लाबोलायनायखौ आरोखि दा बाहाय आं बेखौसो बुंनो नागिरदों बाथौ हिसाबै जायखि जेखौखि खुलुमनानै जाया बा फुजिनानै जाया नाथाय बाथौआ बे बाथौआनोखा नाथाय नियमफोरा एफा एनैया सोलाय सोल' आलादा बा जुदा जानो हागौ नाथाय जोङो अब्लाबो बाथौखौ जों बाथौ होननानैनो जों दिनैसिमबो गाबज्रियो बा जों दिनैसिमबो खुलुमो नङा होमबा दा बाहाय नैबे बाथ्राखौ लानानैसो आङो दुखु मोननाय फैदों जे गोसोआवहाय जोंनि बर'फोरा दासिमबो मानो गावजों गावबो बेबायदि एखेबारे माने मिलायनो हाथारै बा जोङो गावजों गावनो माने खौसेथि गैलायै बा गावजों गावनो नासयलायनाया दिनैबो दासिमबो मानो थाबावदों बेसो खुब साननो गोनां जादों रायजोफोर दिनैहाय आं बेखौ बुंगोन जायखि जेरैखि आदबजों सोलिया मानो खुलुमा मानो इसोराथ' सासेल'खा नाथाय बे सासे इसोरखौनो जों दिनैनि समावहाय बाथौ धोरोमारि हिसाबै बाथौ धोरोमनि सुबुंफोरा दिनै
बाथौनि मुङैनो बे इसोरखौ गाबज्रिगोन आरोखि। दा बेखायनो आं दिनै बुंनो नागिरदों जे रायजोफोर दिनैनि समावहाय जोंनि गेजेराव बेबायदि जानाया खुब लाजिथाव आरो दुखुनांथाव होननानै जों साननो हायो। दिनैनि समाव जोंनि खौसेथिया बारानिफ्राय बारा बारायबोनांगौसो आरो दिनै जोङो बयनिबो नोजोरावहाय खौसेथिखौ दिन्थिनायनि गेजेरजों जों जे मोनसे गिदिरथार हारि आरो जोंहा जे मोनसे धोरोम दङ बे धोरोमखौहाय जोङो सिनायथि होनायावसो आगोल नांगौ। नाथाय सिनायथि होनायनि बेलायावथ' बहा दिनै जोङो गावजों गावसो माखासे फारागथि लालायनानै गावजों गावसो धोरोमनि नोंना मोजां आंना गाज्रि, जोंनिखौ सोलोंनांगौ जोंनिखौ लानांगौ बेबायदि होनलायनायावसो जों दिनैहाय गफबनानै दं। बेयो खुब दुखुनांथाव। आरो आं नैबे बाथ्राखौ बुंगोन, मानोना जाय गामियावहाय बे घटनाया दिनैहाय जादों बे गामियावहाय ओरैबायदि सानजानाय जायो बा साननो हायो जे बे गामियावहाय माखासे माने साननो हनो गोरों बेक्तिफोरानो गैया नामा बा माखासे गोरों गोरा बुजिनो हानाय सुबुंफ्रानो गैया नामा होननानैसो जों दिनैनि समाव साननो हायो बा बुंनो हायो आरोखि। थ' बिदिनि थाखायनो हयथ' बियो जानो मोन्दों होननानै जों दिनैनि समाव बुङो। मानोना जों दिनैनि समाव साननांगौआ खुब दरखार रायजो राजा नोंथांमोन। जे साननानै नाय दिनैनि समाव जोङो पलिटिकेल लाइफबो माने राजनितिक हिसाबैबो जों खौसे गैला बर' हारिया। बेराफारसे रायजो जानायनि बेलायावबो जों खौसे नङाब्ला आरो धोरोमनि बेलायावबो जोंथ' खौसे गैखाया। नाथाय जोङो धोरोमनि बेलायाव खौसे नङाब्लाबो जाथि हिसाबै थांनानै थानांगौनि हिसाबाव जोङो खौसे जाथारनांगोन। मानोना जोङो धोरोमखौ फारागथि लानानै माब्लाबाबो हारिनि अलखद बा हारिनि खैफोदखौ जोङो माब्लाबाबो नायनानै बा सहायनानै थानो हानाय नङा आरोखि। दा बेखायनो आं नैबे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों जे नोंथांमोननि जे बे जोंनि धोरोमखौ लायाबा बा जोंनि धोरोमजों गोरोबाबा नोंथांमोनखौ न' बुसिनानै होखारनाय जासिगोन आरो नोंथांमोननि न'आव रावबो हाबनो मोनला, बैकट खालामनाय जाबाय। बेफोर बिराद दुखुनांथाव आरोखि, नङा होमबा? थ' बिथांमोनाबोथ' बर'निनो फिसा बा बर' हारियानो, नङा होमबा? जोंनि बर' मानसियानो दिनै जुदि बेबायदि खालामोब्ला अब्ला जोङो बेसेबां दुखुनांथाव, नंगौना नङा? बिथांमोना नोंथांमोन जुदि न' बुसिनानै होखारोब्ला बा बिथांमोननि न'आव खैफोद आफोद जाब्लाबो हाबनो मोनाब्ला अब्ला बे जोङो बर' फिसाखौ नायगार माबा मोनसे खैफोदाव गोग्लैबाबो फोथैनायनि लामायाव लांनाय जादोंना जायाखै रायजोफोर? दा बेयो खुब दुखुनांथाव। बिनि थाखायनो आं दिनै बुंगोन जे धोरोमखौ जोङो माब्लाबाबो खौसेयाव लाबोनोथ' हाजोबखानाय नङा। बियो एखेबारे खाथांखा। दिनैनि समाव नोंथांमोनानो नाय जोंनि बर' जाथिनि गेजेरावनो बा बर' हारिनि गेजेरावनो सोरबाया खृष्टानाव दङ, सोरबाया हिन्दुआव दङ, सोरबाया बाथौआव दङ, सोरबा ब्रह्मआव दङ, सोरबा रुपामनियाव दङ, सोरबा अनेकथा बिदिनो धोरोमाव हाबनानै दं आरोखि। दा जोङो बेखौ सोदांनो थाङोब्ला फुरा माने जोंनि बर'जों बर'नो दावहा नांनायनि गेजेरजों जोबस्रांगोन। खुनु गुबुन जोंनि गेजेरावहाय हाबनानै जोंखौ फोजोबस्रांनो गोनां जानाय नङा। जुदि धर्मखौ लानानै जुदि नांनांगौबा गावजों गावनो जोबस्रांग्रोगोन। दा बेखायनो आङो आंनि गोसोजों आंनि गोरबोजों आङो बयखौबो खावलायनो लुबैदों जे धोरोमा जायखि जेखौखि लानानै जाया मानो, नाथाय हारि हिसाबै थांनानै थानांगौनि बेलायावहाय बा हारि हिसाबै जोङो अनलायनांगौनि बेलायावहाय, हारि हिसाबै जों खौसेथि जानांगौनि हिसाबावहाय जोङो रावखौबो बेबायदि खालामलायनो नाङा आरो धोरोमखौ लानानै माब्लाबाबो जोङो बेबायदि जालायनो नाङा होननानै आं दिनै खावलायगोन। थ' रायजोफोर, आङो बेखिनिखौनो नोंथांमोनजों सावरायनो बा नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जादोंमोन। स' आं भिडिअखौ फोलावबो जाबाय, बेखिनियावनो दोनथ'नो होबाय। स' थेंक इउ फर वाचिं। जै बर' हारिनि